जोङो खोब सिङाव हाबाखैब्लाबो जोङो नुदों बहाय मोनसे पलिटिकेल माने मोनसे जाहोन हाबनानै दङ। सिंनि बाथ्राखौ जों हाबाखैब्लाबो जों नुदों जे बहाय मोनसे पलिटिकेल जाहोन दङ। आसलते बियो जोंनि थाखाय माने बे समाव जोंनि सम्पद जायफोर होखारजादों बिथांमोनाबो सम्पद आरो जायखौ सोदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद। दा बेवहाय मा जाहोनाव बिसिम होखारलायनायसिम थांखो जोंनि थाखाय बेयो मोनसे एसे साननो गोनां जानानै थाबाय। खिन्थु जोङो थुनलाइ आफाद हिसाबै जों बेबायदि एक्सट्रिम स्टेपाव थांनायखौ लुबैया। मानोना आं दहायनो बुंखादों जायफोर होखारजादों बिथांमोनाबो जोंनि सम्पद आरो जायफोर मोनदों बिथांमोनाबो जोंनि सम्पद। नाथाय जोङो सोरखौबा दुखु होनानै जुदि खामानि मावनो थाङोबा बेफोर इयुनाव मोनसे मा फैयो माने गाज्रि मोनसे फिनजाथाय फैनो नागिरो। बेखायनो बेबायदि मोनसे लामाखौ दोनैया मोजां होननानै थुनलाइ आफादा जों बुंनो लुबैयो।